धनिका ब्रह्म गामिनि मुङा सामायजरा नोंथाङा बे एकाडेमियावहाय फोरोंथाइ लादोंमोन बेनिफ्राय आसाम पुलिसनि जे रिजाल्ट बेयो मैया फोसावबाय माबायदि मोनदों गोसोआव गोजोननाय मोनदों सारमोननि अननाय थुलुंगा सारमोननि बोसोन होनाय बायदियै दिनै मोननै स्टेजाव बारखोनो हाबाय सारमोना नांगौ बायदियै जोंनो गोबां माने थुलुंगा होयोमोन नांगौ समाव जोंनि गोसोआ माब्लाबा समाव एसे लोरबां जालाङोब्ला सारमोना जोंखौ माने गोसो बायनो होखायामोन आरो बेबायदिनो सारमोननि अननाय थुलुंगा आरो गाव गावनि नाजानायनि गेजेरजों दिनै फिजिकेल टेस्टआबो मोजाङै मोजां फिथाइ जानानै फैबाय आरो नेक्स्ट टाइम रिटन एग्जामावबो दिनै मोजाङै मोजां रिजाल्ट लानो हाबाय दा नेक्स्ट टाइम जोंहा बाखिखिनि दंबावो बाइबा दं आरो दा बेवहाय आसा खालामो इसोरनि अननायाव जाहाथे बेहायबो थालाङा सारमोननि गोसोआ बायफ्लेलाङा जाहाथे जों जेरैबाबो मोजाङै मोजां सौसिलांनो हायो जुजिलांनो हायो बेखौनो इसोरनि खाथियाव आरज गाबो आरो बेसे गोबाव सोलोंथाइ लादों आं 4 मान्थसिमानो जादों मा फोरोंथाइ होनाय जायो बेहाय फिजिकेलनिफ्राय लानानै खारनाय बारनाय गासिखौबो फोरोंनाय जायो ओमफ्राय रिटननि थाखायबो जोंखौ सोलोंथाइ होयो आरो फोरोंगिरि सारमोन दंखायो सानफ्रामबो क्लास जायो मोननै टाइमावबो होदोंमोन सारमोना फुंनि टाइमाव खनसे आरो बेलासिनि टाइमाव खनसे बिदिबो क्लास होदों आरो सारमोनहा बे समावहाय आं बेखौनो बुंनो सानो जों गोबां सिगांनिफ्राय बे एकाडेमियाव थानानै जितु फार्स्टनिफ्राय बुंबाबो जों गोरोन्थि जानाय नङा फार्स्ट जेब्लानाखि बे एकाडेमिखौ गायसनजेनदों बे समावनो जोङो बेवहाय फैनानै सारमोननि गाइडेन्सआवहाय जोङो ट्रेनिंखौ लादों जे मोनसे डिफेन्सआव थांनो थाखाय माबादि गाइडेन्स नांगौ बेखौ होनानै सारमोना जोंखौ फोरोंदों जे रिटेननिफ्राय लानानै फिजिकेल फिटनेस माबादि जानांगौ माबादि टाइमाव हाबबा मोनसे साख्रिखौ जोङो मोननो हायो बेखौ सारमोना जोङो फोरोंदों बेखिनियैनो जोंबो खस्थ' खालामदों जेसेबांनाखि हार्ड वार्क जों खालामदों बेखौ खस्थ'नि फिथाइ जों दिनै मोनबाय होननानै जों साननानै लानो हाथ'यो बर्थमान दा जोंहा बायबाल'सै आरो आंथ' बेवहाय दा मोननै पास जानानै दङ एबि इउबि रिटेन फिजिकेल दा पास जाजोब्बाय अनलि बायबा दङ माबायदि खस्थ' खालामनो गोनां जायोमोन नोंथां बेथ' जोङो खस्थ' होननानै बुङोबा सानसेयाव जोङो आनलिमिटेड होनबाबो जों भुल जानाय नङा आरो खस्थ' खालामनायखौ जोङो फुङाव खनसे खारबाय जों एक्सट्रा खारो जोंना फिजिकेल टाइम मोनसे फिक्स दंमोन 6:30निफ्राय जोङो 6:30नि सिगां जोङो सिखारनानै जों फार्स्टआव खारोमोन खनसे आरो बेनिफ्राय जोङो जे फिक्स टाइम 6:30आव जों बेवहाय खनसे लोगो लाबावो आरो बे जोबनानै जोङो 10:30 खनसे खारबावोमोन ओमफ्राय आरो जोङो बेनिफ्राय 12:00 जों खनसे खारबावो आरो 12:00नि उनाव जोङो खनसे आरो बिदिनो बेलासियाव 4:00 5:00 बे समाव जों खारबावोमोन आरो बेखिनिखौ नायोबा खस्थ'आ नांगौखिनि जों खस्थ' खालामदों आरो साबेसे नोंथांमोना होआमोन बे जों बे एकाडेमिनिफ्राय 12 जनसो दंमोन 12 जनाव जोङो दा 8 जनसो पास जाना दङ माखासेया फैयाखै आरो मोनथिला बेखौ मानि थाखाय सफैयाखै नोंथाङा सिगां समावबो एप्लाइ खालामदोंमोन जानांगौमोन औ खालामदोंमोन बेवहाय नोंथाङा साक्सेस जानो हायाखै गोसो बायदोंमोन नामा गोसोआ आंहा बायनाय गैया आं फार्स्टनिफ्राय जेब्लानाखि 2018आवहाय खनसे एप्लाइ जादोंमोन आसाम पुलिसनि 2020आव बे रिक्रुटमेन्ट जाफिनदों बे समावबो आङो 4 पइन्टआव थालांदों आरो लास्ट काटअफआवहाय ओमफ्राय बेनिफ्राय आङो फुरा सेस्था लाबाय थादों डिफेन्स लाइनाव आं थांथारगोन बेनिफ्राय आङो फुरा खस्थ' खालामबाय थादों खालामै आं दिनै साक्सेसनि लामायाव बुंनो हायो आरो आंनि बे एकाडेमिनि सोमोन्दै माबायदि एकाडेमि होनबा मोनसे स्कुलनि समान जाय स्कुलावहाय नांगौखिनिखौ फोरोङो जे मोनसे थाखोआव सौहैनो थाखाय माबायदि जांख्लाजों थांनांगौ बे एकाडेमियाव फोरोंनाय जायो बयबो नुखायो लकालनि आरो बयबो निउस मिडिया नुखाबाय माबायदि फोरोङो आरो डिफेन्सआव थांनो थाखाय माबायदि खस्थ' खालामनांगौ बेखौ सारमोनाबो जोंखौ फोरोंगासिनो दं फै बयबो बाहागो लाफै एकाडेमियाव सोलोंफै जायगाया आमलायगुरि एकाडेमि